लोगोफोर नोंथांमोनखौ नेचार पाब्लिकेशनाव बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सोमोन्दै सुंद' जिउखौरां खिन्थानो आखायाव लानाय जादों। दा नोंथांमोना नुनो मोन्दों जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङाव गोबांथार जायगायावनो गोबांथार गुबुन गुबुन फसंथानानो जा गुबुन गुबुन हाबाफारियानो जा बा प्रग्रामानो जा बिनि सायाव सोलिगासिनो दङ। दा गिबियाव नोंथांमोननि सिगाङाव आङो नोंथांमोना जुदि मिथियाखैमोनब्ला मिथिनो हानायनि थाखाय बा गोसोखांफिननो हानांगौनि थाखाय बिथांनि मुङाव बबे बबेयाव मा मा जानानै दं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ खिन्थाग्रोनो आखायाव लानाय जादों। दा बेनि उनावहाय नोंथांमोना बिथाङा सोर बिनि सोमोन्दै नोंथांमोना थैजासिम मिथिनो मोननाय जागोन। दा बेयाव नुनो मोन्दों जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथाङा जाहैबाय सासे बर'नि दैदेनगिरिमोन। दा बिथांनि मुङाव जोबोद गेदेरथार मोनसे फसंथान बे जाहैबाय काजलगावनि साहा आर्मि केम्पनि खाथिथाराव नांजाबफानायाव बाहाय दङ JSB सिभिल हस्पिटाल मुंनि मोनसे दङ। माने जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङाव चिरां जिल्लानि मोनसे सिभिल हस्पिटाल बेसेबा गिदिर फसंथान बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ। आरो गोबाङानो जोंनि चिरां जिल्लानि ओनसोलनि खाबा नोंथांमोना बेखौ फ्रायानो मिथिखायो जानो हागौ। सावगारियाव नुनो मोन्दों नोंथांमोना। दा बे मोनसे आरो बिनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोन्दों JSB एकाडेमि। बे जाहैबाय जोबोद गिदिर मोनसे फसंथान नार्सारि टु क्लास 10 मोनसे फरायसालि। JSB एकाडेमि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एकाडेमि बे जाहैबाय बांगालदबा चिरां जिल्लानि बांगालदबायाव दङ काजलगावनिफ्राय ससे फैनानै खोलाहा ओंखारबोनानै। दा बिनि उनावहाय आरो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबावदों जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गल्ड ट्रफि टुर्नामेन्ट। बेयो बेसेबा गोबाव बोसोरनि उनावहाय सिगांनिफ्रायनो जाबोयै थांनाय लास्ट बोसोरनि जाबाय बेयाव बियो सोलिगासिनो दङ। दा स्टेट लेभेलाव बे बारलांबाय। JSB गल्ड ट्रफि टुर्नामेन्ट बेबो बांगालदबानि JSB फोथारावनो बियो सोलिबाय थायोमोन। दा बेखौबो नोंथांमोना नुनो मोन्दों बा खोनानो मोन्दों जानो हागौ। दा बिनि उनावहाय JSB फरायसालि। JSB फरायसालिया जाहैबाय बासुगाव चिरां जिल्लानि बासुगाव सहरनि साहाजों मोनजेननायावनो बेयो दङ। बेयावबो नार्सारि टु क्लास 10 आप टु क्लास 10 हालागै बेयावबो मोनसे जेसेबा गिदिर बर' बिजोंनि फरायसालि सोलिगासिनो दङ। दा बेखौबो मिथियाखैब्ला आरो बिनि उनाव जोबथारनायाव नोंथांमोननि दिन्थिनो आखायाव लानाय जादों चिरां जिल्लानिनो बिथांमोनहा बिथांनिनो थैनाय गामि बा बिथांनिनो जोनोम गामि बे गयबारि फोथाराव बोसोरे जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि थैनाय सान अर्थात उदखारि बेरेखा सान फालिनायखौ नोंथांमोना नुबाय थानो मोन्दों। बा बाहाय 30 जुलाइ खालि बोसोरे उदखारि बेरेखा सान फालिबाय थायो। नोंथांमोना बेखौ खोनानो मोन्दों जानो हागौ। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फालिनाय जायो। दा बेखौ जोङो खोनानो मोनगासिनो दङ। आरो बिथांनि सोमोन्दै गुबुन गुबुन गोबां खना खनला बायदिसिना दंबावो जानो हागौ। नाथाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय खिन्थानो हानाय जायासै। दा जिखि जाया मानो नोंथांमोना नुनो मोनबाय जानो हागौ JSB बा जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया सोर बिनि सोमोन्दै दानिया मिथिनो गोसो जादोंब्ला नोंथांमोनहा जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। दा बेहाय नुनो मोन्दों जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथांनि गुबै मुङा जादों सौबेन बसुमतारी। जोनोमा जादों 1960 अक्ट'खौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो हानाय जायाखिसै। गामिया जादों गयबारि बासुगाव चिरां अर्थात चिरां जिल्लानि बासुगाव ओनसोलनि गयबारि गामि। बासुगावजों हाबलाङोबा जुदि हाइवेनिफ्राय खासिक'थ्रा जानानै बे गेजेर खोन्दोआवनो गयबारि मुंनि मोनसे गामि दं बेयावनोमोन। बिफाया जादों स्वर्गेश्वर बसुमतारी बिमा मानेकश्री बसुमतारी बिथांनि अनजालि बिसि भानुमति बसुमतारी आरो फिसाजो जुगामि बसुमतारी। दा बेयो बिथांनि फेमिलिमोन। दा बिनि उनावहाय नुनो मोन्दों सोलोंथाइनि बिथिङाव बिथाङा गिबियै गावनि गामि गयबारिनि JB स्कुलावनो बिथाङा 1970 मायथाइसिम थाखो 4 सिमहालागै फरायदोंमोन। बेनिफ्राय 1971 मायथाइयाव बासुगाव गोजौ फरायसालियाव मुं थिसनदोंमोन। बेनिफ्राय 1983 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रियो आरो बिनि उनाव 1985 मायथाइयाव हायार सेकेन्डारिखौ उथ्रिदों आरो बिनिनो जोबथारनायाव 1992 मायथाइयाव BE आनजादखौ बिथाङा उथ्रिदोंमोन। दा बिथाङा BE आनजाद उथ्रिनायनि उनावनो क'क्राझार जिल्लानि एबसुनि आफादगिरि जादोंमोन। बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'लेण्ड सोमावसारनाया मैखोम बाहागो लाफादोंमोन आरो बिथांजोंनो समान समान दावगाफादोंमोन। बे समावनो कार्बि आंलंनि बर'फोरनो 6थि सिडिउलाव थिसनजानाय आरो बुरलुंबुथुरनि खोलाहा थानाय बर'फोरनो आलादा काउन्सिल दानानै होनायनि थाखाय मैखोम सोमावसारनायखौ बिथाङा दैदेनलांदोंमोन। बै समाव BTPSआ बर' हालामखौ आवग्रिनानै लानाय आरो बर'फोरखौ BTPSआव थिसनथायनि खाबु होगोन होननानै थगायनानै दोननायखौ बिथाङा सोमावसारनायनि गेजेरजों उदां खालामना होनो हादोंमोन। बे थांखियैनो बिथाङा 1978 मायथाइयाव पुर्ब दख'रा ट्राइबेल सिकिउरिटि मुंनि कमिटिबो दानानै होदोंमोन आरो बे आफादनि दारै गोबां हाबा मावलांदोंमोन। बिथाङा 1983 मायथाइयाव बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान मोननाय समाव
गोबां नाजानायनि गेजेरजों बासुगाव गोजौसिन फरायसालियाव अर्थात हायार सेकेन्डारियाव सेथि आरो नैथि बोसोरनि कर्सआव फार्स्ट आरो सेकेन्ड इयाराव बर' बिजोंखौ थिसननानै होनो हादोंमोन। बिथांनि नाजानायावनो बियो जाफुंसार जानो हादोंमोन। बेनिफ्राय 1995 मायथाइयाव बिथाङा मिरु एबसुनि आफादगिरिनि बिबान लायो। बे समावनो बर'नि गुबुन मोनसे आफाद NDFB-आ गोख्रों दावगादोंमोन आरो बे आफादनि आदर्श आरो एबसुनि आदर्शनि गेजेराव गोरोबनाय गैयै माखासे थासारि सोमजिदोंमोन। बे समावनो जोहोलावखौ सोरबा सुथुरा गावथारनानै गालांदोंमोन। लोगो लोगोनो दावगाफुनाय बर' गेदेमानि सानस्रिया थेर बेथेर जानांदोंमोन। बिथांनि गोथै देहाखौ गयबारिनि उदां फोथाराव फबनाय जादोंमोन। बे साना जादोंमोन 30 जुलाइ, जायखौ दिनैसिम एबसुआ 30 जुलाइखौ उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिबोगासिनो दङ। जोबथायाव बिथांनि जिउमा आरो नखरनि सायाव इसोरनिसिम आरज गाबनायजों लोगोसे बयखौबो बिथांखौ मान होगोन होननानै आसा थिबाय। दा बिनि जोबनाय उनफारसेहाय नोंथांमोननि सावगारियाव स्क्रिनाव बिथांनि आदर्शफोरखौ आं माखासे स्क्रिनाव दिन्थिनानै होदों। बिथांनि माखासे बिबुंथि लाखिलांनाय, दा बेखौ नोंथांमोनहा फरायनानै नोजोर होगोन आरो बिथांनि बानबुंथाय बेखौ जोङो गोसोआव लागोन होननानै जोङो आसा थिबाय। लोगोसे नोंथांमोनखौ चेनेलखौ जुदि गोदानै फैदोंबा गुबुन गुबुन बिदि थुलुंगाथाव मोननो थाखाय आरो नोंथांमोनहा जोबोद सुबुरुन होनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हेफाजाब होगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों।